BPF माने असान्थि, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट, बेनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बे थांखिनि दिनै रायजो राजाफ्रा मेसेजखौ मोन्दों आरो ज' जाजाय फैदों। गोजोनथाव मोनसे रादाब बिटिआर बासिनि थाखाय जे बिटिसिआव थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे सोलायनायखौ थांनाय 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाबायदि मोननो हादोंमोन, हाग्रामानि दिनाव बेखौ मोननो हायाखै। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा माबा मोनसे मेसेज नागिरदों, जाय मेसेजनि गेजेरजों आरोबाव बिटिसिआव सान्थि गायसनफिननो हायो नामा। आं नोंथांमोननि मिडियानि दारै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। BPFहा मोनसे मार्का दङ। BPF हिसाबै बे मार्काया जादों BPF माने असान्थि, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट। बे मार्काखौ दिनै 35 लाख बिटिसिनि जाथि जनगोष्ठीया भारतीय नागरिकफ्रा हमदांनो हादों, जायनि जाहोनाव बै लेखा गोरों सुबुंफोरनि गेजेरजों बर' हारिखौ दैदेननायजों लोगोसे बिटिसिखौ सान्थि माबोरै बोलांनो हायो, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीखौ माबोरै जौगाहोनो हायो, बे थांखिजों दिनै बयबो ज' जाजाय ओंखारबोदों। नङाबा मोनसे बाथ्राखौ नाय नोंथाङा, दिनै बिटिसिखौ सालायदों BPFआ, आरो सालायदोंब्लाबो बिथांमोना जे सोरजोंबा दैदेनजादों नोंथांमोना गोबाङै मोजाङैनो मिथिगौ। BPFनि दिनैनि जा सरकार, बे सरकार दैदेननाय समाव BPFआ लेट्रिननि अपेनिं खालामनायनि फिथा होनायखौबो सोरबायासो खिन्थु दैदेनबाय दङ। गतिके रायजो राजाफ्रा बेखौ लुबैयाखै। आरो बिथांमोननि जा मार्का ब्रान्ड होननानै बुंगोन जायखौ जोङो, बेयो BPF माने असान्थि, BPF माने कारापसन, BPF माने सिन्डिकेट, बेनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बे थांखिनि दिनै रायजो राजाफ्रा मेसेजखौ मोन्दों आरो ज' जाजाय फैदों। जिहेतु आसाम बिधान सभा बिसायख'थिया खाथिनि सायाव खाथि फैबाय दं, UPPL राजखान्थि हिसाबै माबायदि साखाफारा लाबोनाय? जोङो 100% साखाफारा। जोंहा पार्टियाव मोनसे सिस्टेम दं, डिसिप्लिन दं, आरो बे आब्रुथि बायदिनो जोङो दावगालांगासिनो दङ। आरो बिटिसिआव थानाय गासैबो मेलेमजिबिफोरनि सुबुरुन लानानै दिनै जोंनि पार्टिनि मोनसे सिस्टेमजों 15थायाव 15थाखौनो गेलेनो थाखाय बिजाथिखौ अलरेडि सिङाव सायख'बाय। बेखौ जोंनि पार्टिया मोनसे सिस्टेम बायदि थांगोन। गतिके खोब खम समनि गेजेरावनो 15था सिटनि जोंनि बिजाथिफोरखौ जोंना आफादगिरि बिथाङा फोसावनो थांगासिनो दङ। गतिके जोङो 100% साखाफारा जानानै दङ। जिहेतु मार्चआव रायजो सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दं, UPPLनिफ्राय सासे मोनगोन होननानै सरसा सोलिबाय थादों, माबोरै? बियो ओरैनो मा होनो मेडियानि बुंब्रुं बांब्रां रायलायनायसो। बर'आ 3 MP मोनोब्लाथ' जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु आं सानादि मेडियायाव ओंखारनाय बायदि बे जागोन होननानै।